बे समाव मोनसे रादाब फोसावनो सिगांदों। कलकातानि आरजी कार मेडिकल कलेज एन्ड हस्पिटालाव सोमजिनाय मुगैथाव जाथायखौ लानानै गोनांथार फोसावनाय। बे मुगैथाव जाथायाव बोलि जानांनाय सासे आइजो ट्रेनी डक्टरनि नखरा दिनै थार बिजिरनायखौ मोननो हाबाय। नंगौ, आरजी कार मेडिकल कलेज एन्ड हस्पिटालाव सासे आइजो ट्रेनी डक्टरखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायखौ लानानै गोनांथार फोसावदों बिजिरसालिया। बे जाथायनि गाहाय दायनिगिरि सन्जय रयखौ बे मुगैथाव जाथायनि थाखाय दायनिगिरि फोसावबाय सिलदा सिभिल एन्ड क्रिमिनेल कर्टआ। नोंथांमोनहा गोसोआव दं जानांगौ आरजी कार मेडिकल कलेज एन्ड हस्पिटालाव जानाय खास्रि बिस्रि जाथायखौ। थांनाय 2024 मायथाइनि 9 आगस्तखालि आरजी कार मेडिकल कलेज एन्ड हस्पिटालाव सासे आइजो सोलोंसा डक्टरखौ जिनाहारि खालामनाय आरो बुथारनाय जाथाय जादोंमोन। बे जाथाया हादोरनाङैनो मोनसे गिखांनाय थासारि सोमजिखांहोदोंमोन। बे जाथायजोंनो सोमोन्दो थानाय देहा फाहामसालिनि सासे मावसोमा सन्जय रयखौ गाहाय दायनिगिरि महरै जोबथेसालियाव दोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि गोबाव सम नायबिजिरखांनायनि उनाव दिनै सन्जय रयखौ गाहाय बिजिरसालिया दायनिगिरि महरै फोसावबाय। नंगौ, सीसीटीवी फुटेज आरो क्राइम सिनखौ नायबिजिरनायनि उनाव मोननाय माखासे एभिडेन्सफोरखौ बिथा खालामनानै दायो सन्जय रयखौ दायनिगिरि महरै फोसावो। सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला सन्जय रयखौ भारतीय न्याय संहितानि सेक्सन 64, 66 आरो सेक्सन 103(1) नि सिङाव दायनिगिरि फोसावनाय जादों, जाय जिनाहारि, थैनाय आरो बुथारनायनि साजाजों सोमोन्दो दङ। बेजों लोगोसेनो सेक्सन 103(1) नि सिङाव सन्जय रयखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनायनि साजाबो फोसावनाय जायो। बे समाव मोनसे रादाब फोसावनो सिगांदों। कलकातानि आरजी कार मेडिकल कलेज एन्ड हस्पिटालाव सोमजिनाय मुगैथाव जाथायखौ लानानै गोनांथार फोसावनाय। बे मुगैथाव जाथायाव बोलि जानांनाय सासे आइजो ट्रेनी डक्टरनि नखरा दिनै थार बिजिरनायखौ मोननो हाबाय। नंगौ, आरजी कार मेडिकल कलेज एन्ड हस्पिटालाव सासे आइजो ट्रेनी डक्टरखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायखौ लानानै गोनांथार फोसावदों बिजिरसालिया। बे जाथायनि गाहाय दायनिगिरि सन्जय रयखौ बे मुगैथाव जाथायनि थाखाय दायनिगिरि फोसावबाय सिलदा सिभिल एन्ड क्रिमिनेल कर्टआ। नोंथांमोनहा गोसोआव दं जानांगौ आरजी कार मेडिकल कलेज एन्ड हस्पिटालाव जानाय खास्रि बिस्रि जाथायखौ। थांनाय 2024 मायथाइनि 9 आगस्तखालि आरजी कार मेडिकल कलेज एन्ड हस्पिटालाव सासे आइजो सोलोंसा डक्टरखौ जिनाहारि खालामनाय आरो बुथारनाय जाथाय जादोंमोन। बे जाथाया हादोरनाङैनो मोनसे गिखांनाय थासारि सोमजिखांहोदोंमोन। बे जाथायजोंनो सोमोन्दो थानाय देहा फाहामसालिनि सासे मावसोमा सन्जय रयखौ गाहाय दायनिगिरि महरै जोबथेसालियाव दोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि गोबाव सम नायबिजिरखांनायनि उनाव दिनै सन्जय रयखौ गाहाय बिजिरसालिया दायनिगिरि महरै फोसावबाय। नंगौ, सीसीटीवी फुटेज आरो क्राइम सिनखौ नायबिजिरनायनि उनाव मोननाय माखासे एभिडेन्सफोरखौ बिथा खालामनानै दायो सन्जय रयखौ दायनिगिरि महरै फोसावो। सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला सन्जय रयखौ भारतीय न्याय संहितानि सेक्सन 64, 66 आरो सेक्सन 103(1) नि सिङाव दायनिगिरि फोसावनाय जादों, जाय जिनाहारि, थैनाय आरो बुथारनायनि साजाजों सोमोन्दो दङ। बेजों लोगोसेनो सेक्सन 103(1) नि सिङाव सन्जय रयखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनायनि साजाबो फोसावनाय जायो। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसिएडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'ल'जी बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन।
थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा BM इनस्टिट्यूट अफ पैरामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।